ओरैबायदि जाबायलै थांखु पेकेटसखौ बायनानै जानो थाखाय अबस्थायानो जाला। नंगौलै बुन्दु थांखुखौलाय मा होनबावनो ना बेदर मोनजायैयानो सप्ता खननै जाबाय आङो। बेखार जिबन थांखुखौनो बायनानै जानो हायाखैबा जों हिनजावखौ बोरै लानो हानो? माबा मोनसे राहा खालामनांसिगोन। नंगौलै बुन्दु। औ आदा लुद्रुनाव एसे बेरायहैसै नामा? बियो हिनजावबो लाखाबाय, एक्सपिरियेन्सआ एसे बाराबो थानो हागौ ना बेनाव एसे आइडिया लायनोसै। थौ सावरायनि। थौ। औलै आदा लुद्रु, ओमफ्राय मा गोसो जानानै मा गरम जानानै मा गोसो जानानै गेलेफिनखो नों? बेखौथ' गारबायमोन हिनजाव लानानै। गरम जानो माने बेसेबां हिनजावजों रायजाबावनो आंलाय? ना बेदरखौनो बायनो हाला, ओरैबायदि बेखार सिफर जाबाय। ओंखायनो ओरैनो थास्लायस्लाय खामानिबो गैया दामानिबो गैया, बुलायनाय खाराथि मोनसुरियाखौनो एसे प्रेक्टिस खालामफिनबाय आङो। एसे सिगि सग' मोनबाय बायखोबा एबार। बेखायनोथ' बे बेखार जिबनखाय नोंनावहाय एसे नलेज लानो फैदों आङो। औलै आदा। I have understood the matter. होमब्ला नोंसिनावबो बेखार जिबन जाबाय, हिनजाव लाया गारा। फै एसे रायलायनोसै होमबा। फै। खर'आ सागाल जाबाय माथो नोंना। ओइ बिमा, नै आलासि फैदों, दै लाबो। दे जिरायदो। ओइ बिमा, थाब लाबो माबार साहा फुदुं। जिराय नोंबो। ओमफ्राय खानायखौलाय मा साननानै बिदि हजालाबायखो लुद्रु बसुमतारी? मा बुंनो, बेखार जिबननि गरम, माखौ खिथेर होखारबावनो, खानायखौसो लाखा हनानै बुजायदों आं रायजोनो। बाजैया अभारसो देलायसिनग्रा जाबाय नामाब्रा? देलायालै फाग्ला, हाबा जाबा साइस जाखायो हिनजावफ्रा। गोदो बारा साबसिन नङामोन नालाय, दा साबसिन जाथारबायब्रा। औलै आदानि हिनजावा माथो साबसिननिफ्राय साबसिन गावदांदांसो नुबाय। आं ओंखाम खहाबनायनि साइस गुफुरखौ नायनानै लाखादोंब्रा। जोंबो फिसा सानै गोनांखौ नागिरनानै लानोसै नामा? थोस फाग्ला। नोंसिना बे आबां जाबां मिनिनायल'सै, खामानियावथ' जेबो गैखाया नालाय नोंसोरो। देलै बाजै, जोंहाबो एसे सम सम मिनिलांनांगौबो। ओमफ्राय बाजै, दिनै सानसुनि मा जाग्रा लोंग्रा खालामखो? ओंख्रिफ्रा मा होनबावनो आगै, बेदर मोनजायैया सप्ता खननैसो जानोसै। जेबो खामानि गैयाना नोंदेयाबो। हनै जेबो खामानि गैयिनि जुनैनो खर'सो लान्था हना लाजोब्बाय रागा जोंनानैहाय। ओइ बिमा, बेफोरखौलाय मा रायलायबाय थानांगौ? साहाया थाब फुदुंना लाबोदो। बेखार गोजाना बेस्राफोर, दखानफ्राव साहाखौनो बायनानै लोंनो हाया खोमा ना? गिलासाव लाबो, गिलासाव साहाखौ गोदोनाफा लोंलांथों। बे बाबु जालांनाय बिस्कुटआ आद्रा दङना, बेखौनो लाबोदो, थुरसियाव लाबो ना मा होनो? थांखु बायनो फैसायानो गैखाला जोंनाबो। दे र' आं फुदुंहैनि। बेखार जिबन। ओमफ्राय आदा, बाजैया माथो किसमिस काजु बादाम जानाय बायदि फुंगा जाखो? सायो मालाय सम सम। नोंसो जाया नामा किसमिसखौ? आं जायो जानो एसे एसे, जाब्लाबो लोंब्लाबो आंना बिदिनोसै, बथल साइज। नोंना गोदोनिफ्रायनो अबसे बिदिनोखालै, जाब्लाबो बेनो जायाबाबो बेनो। ओंखायनोथ' आंखौ दाबो 38 बोसोर जाब्लाबो 20 बोसोर 16 बोसोरनि नुयो। बिदिनोसै। मा जाबावनांगौ दे, बेखारानो बारा जाबाय।